Goodbye 2025. Oh. Welcome 2026. दायो जोङो बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै जोङो नैबेखौ बरायसिगोन आरोखि ना 2025। 26खौ बरायसिगोन दा। 26खौ बरायसिगोन। जायो। दायो जोङो लांनोसै, जोंना नै लांनोसै दायो। लांनोसै जों। लागा। दे। अबाव थांबावनांगौ? खुलुमदो। मोजां। गारियाबो खारदो गारिया। बोरायनि थाखाय गुड गुड हामबाय होसै बोसोर बोराय।